दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर जारिमिनारि सान बर' बिजोंनि सोलोंथाइ लानायाव दिनै आरोबाव आगानसे बारायबावबाय। दिनै 11 थाखोनि बर' बिजोंनि फरा बिजाबखौ बेखेवनानै होबाय। तामुलपुर जौसिन फरायसालिनि दबलाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै 11 थाखोनि बर' बिजोंनि फरा बिजाबखौ बेखेवनाय जायो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि मासि लानानै दैदेननायाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों 11 थाखोनि बर' बिजोंनि फरा बिजाबखौ बेखेवनाय समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। 11 थाखोनि थाखाय बर' बिजोंनि फरा बिजाबखौ गिबिसिन बेखेवना होजेनदों बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि एकाडेमिक डिपुटि सेक्रेटारि अनुरुपा चौधुरी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो BKWSCनि मास्टारगिरि अनिल बसुमतारिया, मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेतारि कनिन्द्र बसुमतारि, लोगो गाहाय नेतारि दिनेश ब्रह्मआ हाबाफारियाव बाहागो लादों। ओरैहाय आबोगनि आफादगिरि दिपाली नार्जारि, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेतारि तानेश्वर बसुमतारि आरो माखासे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि बिबानाव थानाय बिबानगिरिफ्राबो दिनै 11 थाखोनि बर' बिजोंनि फरा बिजाबखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों। नंखागौ जोङो मिडियाम होनना बुंबाय थादोंथ' बेथ' जोङो सेकेन्डारि लेभेलसिमाव थाबाय नालाय आरो दा जोङो हाया माने गोजौ थाखोसिमाव बेखौ आगान सुरनो हाबाय। बे हिसाबै जारिमिनारि जोंनि थाखाय दावगानाया। बे खोथाखौथ' बावनानै जाहा भाइस प्रेसिडेन्ट दङ बिथांमोनहा जेरैबायदि खामानि मावदोंना, आंथ' गोदानसो, बिथांमोनहा मोनसे ग्रुप दंमोन, टिम दङ। बिथांमोनहा गुदिनिफ्राय जोबजासिम मा मावदों बिथांनिफ्राय एसे माबा लानाया बिबृथि लानाया मोजां बिथांमोना। जिनिसा टेकनिकेल खोथाबो जाहैबायथ' जों लासैनो दावगागासिनो बिनि सोमोन्दै जों रायज्लायगासिनो दं आरो बे प्रिपेरेसनखौ खालामगासिनो दं। नंगौ, बे मोनसे जोंनि दिनै बर' जाथिनि मोनसे ग्रेट एचिभमेन्ट होननानै जों बुंनो हागौ। जों बर' जाथिनि थांनाय थैनायनि, बर' राव थुनलाइया थांनाय थैनायनि बागै बर' थुनलाइ आफाद, एबसु, गासै बर' गोरों गोरा बिथांमोना जेब्लाबो सांग्रां। आरो बेनि थाखायनो जोङो जानो हागौ जों थांनाय जिथुनाखि 2013 मायथाइ बे मायथाइसोनिफ्रायनो जोङो 11-12 हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' मिडियामखौ जा थिसननांगौ। बर'नि सार्थनि कारणे बर'फोरा मोजाङै फरायनायनि थाखाय जा समाव बर'फोरा जे गावनि बिजोंखौ जोङो गुदि थाखोनिफ्रायनो जों क्लास 10 सिम लानायनि उनाव क्लास 10खौ पास जानायनि लोगो लोगो 11-12 थांनो गोनां जाहैयो, बेहाय इंराजि मिडियाम लानो गोनां जाहैयो। जों नुदों बर' गथ'फोरा 11-12 बा डिग्रि बेफोराव इंराजि मिडियाम लानो गोनां जाहैनानै जोंनि जाखिनि दावगानायनि बिथिं जिथुनाखि माबानाय बे ड्रबेकखौ जों एसे गोबां जानाय नुनो मोनबोदों। आरो बे ड्रबेकखौ फोजोबस्रांनाय, ड्रबेकखौ हमथानाय, थामहिनबा जोंनि बर' बिजोंखौ एकदम गोजौसिम फोथांनानै लाखिनो थाखाय जों बर' थुनलाइ आफादा सम सम दाबि होबोबाय दंमोन, गोबां समनिफ्रायनो दाबि होबोबाय दंमोन। आरो बे दाबिनि जाउनावनो मोनफा मोनफा गभर्नमेन्ट फैयो, मोनफा मोनफा गभर्नमेन्टआ थाङो, बे गभर्नमेन्टनि खाथियाव जों दाबि दावा होयो आरो बे दाबि दावाफोरखौ गभर्नमेन्टआ सोरबा गनायनो नागिरो, सोरबा गनायनो नागिरा। थांनाय जिथुनाखि जोङो एजिपि गभर्नमेन्टनिफ्रायनो जोङो डिमान्ड होबोदों। कंग्रेस गभर्नमेन्ट फैबाय, कंग्रेस गभर्नमेन्टनि खाथियाव जों डिमान्ड होबोदों, नाथाय जोङो बिथांमोनखौ जों सैमान जाहोनो हायाखैमोन। खिन्थु थांनानै नै जोंहा थांनाय बोसोर बिजेपि गभर्नमेन्टआ नैबे तामुलपुरनि जिथुनाखि कनफारेन्स जादोंमोन, बे कनफारेन्सआवनो डिक्लेयार होबाय जे बर' मिडियामखौ हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनाय जासिगोन। बे मोनसे जोंनि बिराद साक्सेस आरो बिखौ बिथा खालामनानै जोङो गभर्नमेन्टखौ नाजानानै मा खालामदों, जों इसोरजों नटिफिकेसन होनो हादों। नटिफिकेसन होनाय लोगो लोगो नटिफिकेसना हायार सेकेन्डारि जोंनि काउन्सिल, बे काउन्सिलसिम सफैबाय। काउन्सिला जोंखौ लेंहरबाय, जों काउन्सिलजों सावरायनानै मा खालामबाय, जों मोनसे राव दानस्लायनाय टेक्सटबुकनि थाखाय जोङो साखाफारा जाबाय। आरो बे साखाफारायाव जोङो साथाम जिथु कअर्डिनेटर
कअर्डिनेटर साहित्य सभाया सायख'ना होदों सासे कअर्डिनेटरा जाबाय आं सीताराम बसुमतारी गुबुन सासेया जोंनि नेहाथारि माबा बिनय कुमार नार्जारी आरो गुबुन सासेया नेहाथारि सासे कामेस्वर बर' जों साथामा नाजानानै जों साथामा एसे खस्थ' जानांदों दं जायाखै ना जानांदों दं खारन टेक्सटबुक मोनसे मिडियामनि टेक्सटबुक खालामनो थांनाया जोबोद खस्थ'नि खामानि बहुद धैर्य हमनांगोन मानो बेयाव ट्रान्सलेट खालामनो नांगोन ट्रान्सलेटरफोरखौ जोङो हमहैनांगोन जोङो सारा सोनाबनिफ्राय सानजासिम जेसेबां कलेज इउनिभारसिटि दं जों सब ट्रान्सलेटरफोरखौ लोगो हमनानै बिथांमोननो जोङो चेप्टार राननानै होदों बिथांमोना सोरबा टाइमाव होनो हादों सोरबा टाइमाव होनो हायाखै बेबायदिनो डिले जालांबाय दं खस्थ' जानांदों जोंबो खस्थ' जानांदों बिथांमोननिफ्राय ट्रान्सलेट जानाय मेटारफोरखौ लाबोनानै जोङो जे सेटिंस डिटिपि खालामदों सेटिंस खालामदों बे खामानिखौ काउन्सिला मावनांगौमोन बे खामानिखौ बर' साहित्य सभाना मावनो गोनां जाहैदों जथेस्थ' थाखा फैसाबो खरस थांदों जथेस्थ' जोंना गोहो बोलो सक्ति बेफोर थांदों थेवबो जों नाजादों नाजायै नै दिनै जोंहा मोनसे बे समा सफैबाय जाय जोंनि माबाया बर' मिडियामाव 11 क्लासनि थाखाय बा HS फार्स्ट इयारनि थाखाय जोंनि आर्ट्स आरिमु जोंनि सेक्सननि लेखाया जों काउन्सिलजों लोगो जानानै सरावहाय जोङो दिनै साफायनानै लाबोनो हानाय जाबाय आरो दिनैनि बे ऐतिहासिक जारिमिनारि सान होननानै बुंगोन आरो बे सानावनो दिनै जोंनि हायार सेकेन्डारि HS बा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि जा आरिमु बिफाननि जा लेखा फरा बिजाबखौ दिनै जोङो बेखेवनो थांबाय दं जोङो आर्ट्स साइन्स आरो कमार्सनिबो जों जिखिनि ट्रेन्सलेसन खालामनाय मेटारफोरखौ गासै लेक्सारारफोरनो रानजोबनानै हरदों खिन्थु माबा माबि टेकनिकेल असुबिदानि जाहै साइन्सनि ट्रेन्सलेटेड जा मेटार कमार्सनिबो ट्रेन्सलेटेड मेटारफोरा गासै सफायजोबैनि बेखिनिसिम दिनैनि समसिम जों दावगाबोनो हायाखै जों आसा खालामदों फैगौ बाराव जों साइन्सखौबो दिहुननानै होनो हागोन होननानै आसा खालामदों मोनसे सावरायनो गोनां बाथ्रा जों मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामनानै लाग्रोनि जाखायो बेबायदि घटनाया जाखायो जे दा जोंनि जुदि माबानो गोनां जायोब्ला जेसेबां फरायसालिफोराव हायार सेकेन्डारिफोराव कलेजफोराव जुनियर कलेजफोराव सिनियर सेकेन्डारिफोराव जेसेबां बिसोरो इन्ट्रडिउस खालामबाय बर' मिडियामखौ बेबायदियै बे लेखायै जुदि बेफोर स्कुलाव जुदि बर' मिडियामनि बर' गथ'नि जिथुनाखि टिचार हरनो गोनाङा जोबोद गोब्राब बाथ्रा बेखायनो जों आखा खालामदों जे ओरैबायदि जोंहा काउन्सिला जिथुनाखि माबा होयो नटिस होयो नटिसावबो बुंखादों जे जाय फरायसालिफोरा हायार सेकेन्डारिखौ बर' मिडियामनि हायार सेकेन्डारिखौ इन्ट्रडिउस खालामगोन बिथांमोनहा खमैबो 3 PGT बिभिन्न साबजेक्टनि PGT थानाय ग्रेजुवेट टिचार बाट मास्टार डिग्रि हल्डार थानाय बे जानांगोन होननानै जादों अब्लासो बिसोरो माबानो हागोन अबयसे जोंनिया गासैबो फोरोंगिरिफोरा जों बर' मिडियाम मोनखाया जों एसे खस्थ' खालामनांसिगोन बिमा बिफाया खस्थ' खालामनांसिगोन माबाया खस्थ' खालामनांसिगोन सात्रफोरा खस्थ' खालामनांसिगोन जे क्लासाव सोरबा जुदि हारसा मास्टर सासेया फोरोङोब्ला हारसाजों खोनासंनानै जे बर'जों प्रेक्टिस खालामफिननांगोन बेबायदि साननैसो खस्थ' जागोन आरो बेबायदि टिचार एपइन्टमेन्ट होनाय माबा होनाया सरकारनि सायावसो सोनारो नालाय बेखौ जों लासै लासै नारसिनबाय थागोन साबायखर होनो गोनां होननानै आङो गोबांखौनो सानदों सोरखौ साबायखर होनो जों गासै बर' जाथियानो नाजानानै इउनाइटेडलि नाजानानै माबादों अबयसे नाजानायनि बेलायाव बर' साहित्य सभानि आगुनि जोंनि बडि जेरै जोंहा डक्टर कामेस्वर ब्रह्मनि दिनाव बालाबसे नाजादोंमोन बेनि उनाव तरेन बर' सारनि दिनाव मोनसे बालाबसे नाजादोंमोन दा आरो जोंहा डक्टर सुरत नार्जारि सारनि दिनाव आरो बालाबसे नाजानानै खामानिया साक्सेस जाबाय जों गासैखौबो साबायखर होनांगोन गासैनिबो बोलोआवसो बेबायदि जादों आरो लोगोसे जोङो मेइनलि साबायखर होनांगोन जोङो सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ
क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स .in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।